खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 नभेम्बर समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव बायदि खामानिफोरजों गुलुं गुजुं जागोन, दान्दिसे समबो ओरैनो थानो मोननाय नङा। वृष राशि, नोंथांनि साननाय बादि मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसो बायगोन। मिथुन राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोन खुसिजों साना बारलांगोन। कर्कट राशि, जानाय लोंनाय हाबाफारियाव बाहागो मोनफागोन, मोजां सान। सिंह राशि, देहायाव सानाय सुनायफोरा जाखांफिननो हागौ, देहानि थाखाय असान्थि जाबाय थागोन। कन्या राशि, नोंथाङा गिदिर बिबाननि थाखाय सायख'जानो हागौ, समाजाव बयनिबो मान मोनगोन। तुला राशि, नखरनि मदद होनायाव गोजौ फारसे दावगालांनो बोलो मोनगोन, थांखिसिम सहैनो हागोन। वृश्चिक राशि, मोननो हास्थायनायखौ बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। धनु राशि, गावनि नाजाथाबनायजों उथ्रिसार जानो हागोन, मोजां मुं गोसारगोन। मकर राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, समाजाव गाज्रि नोजोर गोग्लैगोन। कुम्भ राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। मीन राशि, आसा खालामनाय सिमाङा जाफुंगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।